हेलो लोगोफोर, दिनैहाय मेसेन्जार आरो WhatsAppआव एक्टिभ स्टेटासखौहाय बोरै बन्द खालामो बिनि सोमोन्दैहाय सोलोंनि। एक्टिभ स्टेटास माने जोङो अनलाइन खालामनायावहाय गुबुना जोंनि अनलाइनखौ मिथिहोयो। दा बेखौहाय बन्द खालामोब्ला अब्ला जोङो अनलाइनाव थाब्लाबो बेखौ गुबुना माने अनलाइनाव दङ होननानै मिथिहैनाय नङा आरोखि। दा बेखौ बोरै बन्द खालामब्ला जायो बिनि सोमोन्दैहाय सोलोंनि। अब्ला गिबियावनो मेसेन्जारावहाय थांनि। मेसेन्जाराव थुबाय आं। बेहाय गोजौआव 3 लाइन दङ, बे 3 लाइनावहाय थुदो। नैबेयाव 3 लाइन दङ ना गोजौआव, बे 3 लाइनावहाय थुदो। बेनि उनाव सेटिंसआव थुदो। बे सेटिंस दङ। नैबे गोजौआव सेटिंस दं, बे सेटिंसआवहाय थुदो। आरो बेयाव थुयोब्ला बेवहाय एक्टिभ स्टेटास लिरनायनि दङ। बे एक्टिभ स्टेटासआवहाय बेवहाय थुनानै होदो। गोथां नैबे एक्टिभ स्टेटास बेयाव थुबाय आरो बेवहाय अन जानानै दङ नै बे एक्टिभ स्टेटासआ, बेखौहाय अफल' खालामनानै होदो। बेवहाय फिउसआवहाय थुनानै होदो, अब्लानो बियो अफ जाबाय। नै बेखौहाय 1 आवारनि थाखायबो बन्द खालामनो हागोन, 1 घन्टानि थाखाय। बेनिफ्राय 8 घन्टानि थाखायबो दङ नै। दा फिउसआवहाय थुनानै होबाय, अब्लानो बे बन्द जाबाय आरोखि बिदि। दानिया WhatsAppआव थांनि। WhatsAppआवहाय नैबे गोजौनि 3 लाइनावहाय थुदो। 3 लाइनाव थुदो नै। अब्ला बेवहाय सेटिंसआवहाय थुदो। सेटिंसआव थुबाय। बेनि उनावहाय नैबे प्राइभेसि लिरनाय दङ, प्राइभेसि। बे प्राइभेसियावहाय थुदो। प्राइभेसियाव थुयोब्ला बेवहाय लास्ट सिन एन्ड अनलाइन ओंखारदों नै, लास्ट सिन एन्ड अनलाइन एभ्रिवान, बेयाव थुदो। बेयाव थुयोब्ला नैबेयाव नुगोन हु केन सि माइ लास्ट सिन, बेवहाय एभ्रिवानाव दं। बेखौहाय न'बडियावहाय थुनानै होदो। न'बडियाव थुखांनायनि उनाव गाहायाव फैबावदो। बे गाहायनिखौ सेम एस लास्ट सिनावहाय थुनानै होदो। अब्ला बेबायदि थुयोब्लानो बेवहाय नोंथाङा अनलाइनाव जुदि थायोब्लाबो बेखौ गुबुना अनलाइनाव दङ होननानै नोंथांखौहाय मिथिनाय नङा। अब्ला बेबायदिनो सेटिंसआवहाय बेखौ बन्द खालामब्लानो बेयो जायो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै।